हेलो स्पोर्ट्स लाभार लोगो नोंथांमोन गोबाव सम बारलांनायनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाबोबाय दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ लोगोसे बिथां जारा फाग्लायाबो मोजाङैनो दंथ'यो दा गोबां खेला नायनो लुबैग्रा मानसिफोर दङ बिथांमोननि थाखाय आङो खेला लाबोनो हायाखै बा चेनेलाव भिडिअ होनो हायाखै दा जियानो जाया मानो आङो साननैसो उनाव भिडिअ लाबोनो नाजागोन गेलेनायनि फिन भिडिअफोरखौ आङो बे चेनेलाव आपल'ड खालामफिननो नाजागोन दा आङो साननैसो सिगां भलिबलनि भिडिअ होबाय थादोंमोन दाथ' भलिबलनि सिजनआ जोबथ'बाय होननानै बुंजायो दा आथिखालाव फुटबलनि सिजन फैलायबाय दा फुटबल नायनोबो गोबाङानो मोजां मोनखायो आरो आंबो फुटबल मोजां मोनग्रा सासे आंबो दा फुटबलनि खेलाफोरखौ नोंथांमोना बे चेनेलाव फिन नुफिनसिगोन दा आथिखालाव जोंनि बबे जायगायाव माबायदि टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ बबेयाव जागोन मा तारिखआव जागोन बेफोरनि इनफरमेसन नोंथांमोना बे चेनेलावनो मोनबाय थागोन आरो लोगोसेनो फैबाय थानाय जोंनि CEM काप बे CEM कापआ जोंनि गेजेराव जानो फैगासिनो दङ बा स्टार्ट जाबायानो दिनैनिफ्राय बे CEM काप 2025 बे टुर्नामेन्टआ BTR सरकारनि बानजायनायाव जागोन बेखौ जों बयबो मिथिखायो दा नोंथांमोना नायनै मा बेयो बड'लेण्ड CEM काप ना बड'लेण्ड CEM काप 2025 दा फार्स्ट इभार बेयो जोंनि गेजेराव जाबायानो होननानै बुंजायो दा प्राइज एन्ड एवार्ड बे प्राइज एन्ड एवार्डखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनानै होनो नागिरदों दा प्राइजफोरखौ मिथियोब्ला नङा होमबा आरो बांसिन जोंनि गोसोआ दुंखावसिनबावो खेलाखौ नायनो लुबैसिनबावो ना प्राइजफोरा जुदि बुरजाब्ला बेनि गेमा माने मोजां जाखागोन बेखौ जोङो मिथिनानै मोनो दा आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनि बेयाव दङ PCDC लेभेलाव कम्पिटिशना जागायगोन बिनि उनाव मायाव जागोन BTC LA कन्स्टिटुएन्सि लेभेलाव बे कम्पिटिशना जागोन आरो बेनि उनाव जागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव कम्पिटिशन जागोन आरो बेनि उनाव मा होनदों काउन्सिल लेभेल कम्पिटिशना जागोन आरो दा चेम्पियन टीमा बेसेबां मोनगोन बेयाव लिरनाय दङ 1.5 लाख मिथिबायना प्राइज एन्ड एवार्डखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव चेम्पियन टीमा 1.5 लाख मोनगोन विथ मेडेल आरो ट्रफि एन्ड सार्टिफिकेट मोननो हागोन आरो दिनै रानार्स आप नङा होमबा रानार्स आप टीमा बेसेबां मोननो हागोन 1 लाख विथ मेडेल ट्रफि एन्ड सार्टिफिकेट मोननो हागोन रानार्स आपआबो जाय रानार्स आप जायो बेनि उनाव थार्ड प्लेसबो दं जे थार्ड प्लेसआ मोनगोन 50,000 विथ मेडेल आरो दंबावो बेस्ट प्लेयारा मोनगोन 10,000 आरो बेस्ट गलकिपारनिबो दङ बेस्ट गलकिपारा मोनगोन 10,000 विथ ट्रफि दंजोबो दे दा अब्ला जों मिथिबाय प्राइसआ जोबोद नङा होमबा गोबां बिनि खेलाया नायनो बिराद मोजां जागोन आरो 1.5 लाख गाहाम 1 लाख गाहाम नङा होमबा बेबायदि टुर्नामेन्टआ जोबोद मेहेरगोनां जायो नायनानै जों जोबोद गोजोननाय लानो हागोन आरो जोंनि ओनसोलाव खना खनला थाखुमानाय नङा होमबा टेलेन्टेड फुटबल प्लेयारफोरा बेनि गेजेरजों नङा होमबा गावखौ फकास खालामनो खाबु मोनथों आरो मोननांगौ बयबो आरो बिथांमोननि गेलेनायखौ जोङो बिथांमोननि आदब खायदाखौ जोङो सोलोंनानै लानो हानांगौ नङा होमबा जोङो नुनो मोननांगौ दा बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन आरो उनाव आं साननैसो उनाव मोनसे इनफरमेसन लानानै फैबावगोन आरो बे CEM कापनि गेलेनायफोरखौ आङो चेनेलाव होनो नाजागोन लासैनो आं मोनफा मोननै होनो नाजागोन नोंथांमोना नुनो मोनगोन बे चेनेलावनो दा नोंथांमोना सिगाङावबो आंनि चेनेलखौ बेखौ बिराद अनसायदों नङा होमबा उनावबो नोंथांमोना अनसायनांगोन आरो नोंथांमोननिनो बे चेनेला नोंथांमोनानो फोथांनानै लाखिनांगोन